Aliang X na. Ish. Jangan lagi tinggal menang ah. Ria, masih style sana figure. Mak asal dong. Ini jika ngapain tuh Mas tu. Main bus tak ke? Tet. Kau mau tak malah cinti baik tadi salah. Neng lang na ini lu sikli ba mai nge. Ya. 소원아 타네 그러 주시다보냐. 너는 한 번에 못 타네. Menjagun. 문자변도 Suốt đi lang na hơi bị. 문자가 시네. Mày lúc là bạn chính nào cái chuyện lang na thì nhớ. 이말라? Đây bạn sao mày? 이별이. Lang na bị. 랑랑랑 하시나 가보랑 저거 이렇게. 야, 네가 말했어. 가예 학원. 싫어. Hay là đi chèo. Mà mình chỉ chín bắt tay làm nữa, bây giờ gì cái này à nó nữa. 아유, 니 그리고. 터시, 시 그리고 서봐. Sáu cái mình năng lúc ba nè. 유튜브를 하는 시 그리고. 그? 티벨리. 봐, 피타가서 천지라고 달래고. 야. Video làm được cứ ba được ná. Nhưng mà bạn mình chỉ bút cần làm ná vì ba giờ. 터시. 샤리. Mà gì à? 제 터르. À xuống nào. 네 있네. 아르틴레베. Ủa cái mình chỉ cầm nó đi vào này. 오르사마네, 오르소. 대지 오르소난 거 어디 그 아 대지 Thầy vì cái nào á? 드라. 난 하트 그냥 드라 오는 거나. Đừng ngặt tục vậy á. Chẳng khuyên cái đó nữa. 토라이나 자인이랑 그는 토라이나. 나중나 토라이나 자가 인치. Jadi lah mela tu Rainan bicara dengan ke. Anti ya bang. 인치시. 버든 나이로 가는 나이. 이런 슬라바브. 야, 등서. 아이씨. Bareng ke? 이런 상 봐. ring kentilana, tilala. Dengan. gure suara itu. Oh. Dengan nangan dengan ke. Mayang. Day 1, 2, 3, 4, 5. Hey, jayu. Satu. Deh. Yang kurang beri garam pe. Yang kurang naik ketile. Cái hùng gì vậy? Yang kurang ya. Cháu nó đừng ăn nằm trong lọc phật. Deh, yang kurang. Jayu anto. Hey. Isi belum. Này đi, cũng beri garam. Bah, tu macam. Thằng im mà bên này. Ayo, gua mana salah ya. Đừng ra. Mana timple bertayu, mana timple bertayu, mana timple bertayu. Và đừng dặn năng cấp gự. Saya deh, engkau sahaja bertayu ni macam. Lại. Kau boleh lah. Nhưng nó đùng mà lại đừng cần chín cả gần rau bạn ấy thì nhá sức cái chín nặng gò vì sao ra là thao bao giờ vì sao ra là cái tin cơ mà năng hả? Gusti piu berlalu sampai. Ma bisa sali ke ile? Ma bisa sali nak ke? Lap ni simpan sasi. Mà ăn từ lưới. Kau dah lawan sih kasi. Labu dung labu. Càng cả tôm pen chứ. Torai na lain ni torai na dan isi sasi ke madan ya. Đừng mà đừng. Sulung dan isi nama. Kasi nak ke?
दिनैलाय माथो मुसेर गालि नुदो नायनै मोखांखो ओरैहाय दिनैलाय नङा माने आंखौ बासिनो मोनाबा जाया नामा देलायबासो माथुरि रिक्सि देलायबा नायलाय मुसेर गालियाबो हाखाया नामा मुसेर बुरियाबो हाखाया जोंफोर सब रुपखौनो लानो हायो मिथिबाय आयौ ओमफ्राय मा खोथाया मा आयौ जावखांबायबो माखो जावखो आं दसे आधा घन्टाखौ मानो गैला आया मा होननाय जाखोलै हो जावखाङाखै माथो बाल्थिङावलाय माखौथो सोना दोनखो असाखौ जावख'ना मिसाखौ जावखो अन्थाइ खारथारदो नालाय बेथो माइगाब खारथारदो आंखौ बेफोरबायदि इनसाल्ट खालामबाय थानो नाङा दे आं बिसासखौनो मोनाखै फाग्लालै मा हिनजावलै माखोथो बिसास खालामोलै नोंलाय आंखौलाय आयौ नायलाय माइरं जावनायाबो बिसास गैया ओमफ्राय आं अन्थाइखौ सोना दोनगोन ना माइयाव जानोबो हागौ आं जाया नामा इ माइरंखौ ना नोंसोरल' जायो आयौ हदाय समाय सन्देह बिदिबा दाबायदियाव सोरबा ओइ नोंनि आमखिया आमखादो मारिबाय थायो बिदि होननानै होनबाथाय नोंलाय बाबो थांना बुगोन नामा हिनजावखौ होजागोनथ' आरो फाथिथि नोंदेन गाबोननो गारजानायानो ओइ मानो नायदोलै बेथो गदाय लाफानांसिगोन जानायलाय एडभान्स एडभान्स लाखानांसिगोन जानाय नङा लाबनाल' देखाय फैलै दा मोनाबा लानोसै मा खामखाखो ओइ खामखिखो हो सोर आमखि नोंथ' मिथिथ'वाखैना आंसो मिथिगो दा लाबोल' मोनाबा लाबोसै जोंफोरा बेसे हौवानि आंखालानो गैया नोंलाय मा गंगारफायालाय बोरैबा लाजिनो नांथारलै बेथो थैस जायालै चेलेन्ज लानाङा दानि जुगा सोलायबाय बेथा हाबा जानायखौसो बांसिन नायो आयौ बोख्लायबाय खेबफ्लांजोबगोन दा थाबोरखो Pwede rekadin daw ini nang pwede rekadin ini. Ma मोनगोन मा मोना जेखै मेखैनो नायलाय ए भगबान मा धरननि हिनजावलै सयथिबो ए बुथुमलाबायनानै जाग्रा सं हा हादान रायजोनि माबा बोजोबा हाग्रा जिंनि हिनजाव रखम सं behind the camera इदि गिदिंथिंबाय थायो मानसिया behind the camera केमेरायावबाल' नै केमेरा माबा हरनायखौ फैलायबायानो behind the camera ना बारि सिङाव गिदिंग्रासो मानसिया हाबायना ओइ बा हाग्राबारि नुखायो मानसिखौ थैस मानलाजोब्बाय ओमफ्राय माथो खालामनांगौ आंलाय थास' बिबार खाग्रासो मानसियानो फानहैदोथ' दसथा नङा जोबनायनि बेसे गोथा जागोन बासिनानैबाबो खादा आं मिथिबाय फैसा मोनगोन ना दा माबायावनो बारथामावनो 10 ताका मोनगोन सं थुदो फैसानावसो मोनदो सलांसै सलांसै खायनोथ' सान्द्रिखौ बोखांनानै उसुखुथु जाथार मानसियानो नायलाय सान्द्रिखौ बोखांनाया हरनो होदो हाग्राबारिनि गावनो गसंनानै दंबाय दं थसनि सान्द्रि आंनि खरसायानो दं आयु मोनोवा मोनसेवा मा धरननि मानसि जागोन जेनेबा इमान जुबाय दे थाब आयु बिमा एसे गोबां बबेखौ जाना फैखांलाय जोबस्र'नायनि बेसे गोथाव जागोन जोबस्र'नायनि तुफान गोथाव जाखांसं हैद मोनसे मोनलाबायहाय आं हैद र' अमा बेदर लायनोसै आं ना मा होनो ना गोरान जाथ'लाब्रा फैसा दंबालाय मा गैया ओरैनो माहाजोन जादों माहाजोन नों माहाजोन जादों ओरैनो माहाजोन लाजियाबो लासिंसिं बानायथारनो नागिरो बा नोंनि न'आव थानायखाय बिराद धोनि मोनखोना मानखो गावखौनो गाव पाब्लिक गेजेर लासिंसिं बानायथारनो नागिरलै
salah nengah nu bang lagi ditanya kayak nengah biar tuh nih bener nama kau kun kau isi gidir nu azra bawa bana munjai man sih kan tuh isi gidir nu tanani man ki yu nale orangnya yo tasu biba kana lagi nama mama neng kering labdo mukhanai lele khamba chijan slabdi khamani mo gara ada mun bawa menang dui nalai si barsina si bara nangana barna manchira me gon saini naik janpa into ayu mainjo haile nan sudah hadan hadan nisan be sun kle bu bahagra jingni hagra raijini jor khomse heish shala linjo je mun zayo kagan dang ini ka kukaro ka kukaro ba mudema kukaro gulang eh kukaro gulang sunglang di nimpe khoja youtube kontinnya khod gya माने मोनो आरो बिराद साफायै मोनो ओमफ्राय into khoja na मोदोमा थासुबर मोदोम नागिरा Pitor lan sih pitor खावलायबाय आरो ना जानाया आयु नायलाय थास' बारिया मासे स्टाइल जाना फैखो आयु हैस गावखौनो गोग्गालायदो स्टाइल होननायखाय बार जागोन नांबावसो गस्लाफोरा साला थैबायलै हैस लाजिलायोब्रा अमा बेदरा होख्लायदों थास' बिबार जाया मालपुवासो जागासिनो माबा हा मालपा मोनजानायनि नामा मालपा मोनजानायनि स्टेज बायदि दाखालि सानो नामा नुबाय जात्रालै होख्लायनोसै थास' बिबारजों अमाजों आलु नै एसे पलिय' आरो ना बेदर जानानै जाबाय नै पलिय' जागोन दैसो आलु अमराजों लोगोसे होख्लायनोसै जागायदो नामा जागायदो आख्रोमोन नालेंखौनो संथारबायलै मालै आंनि एक्स ना अरे कहना क्या चाहते हो दे सोजेनदो बिमा जाखांबाय नों संख्रि संख्रि लाबायबाय देनाय खोन्थालाय आं संनायालाय गोथाव जाखायोना वै देलाय लागाव दै गला जोबखाबाय हैस जागायनोसै आंबो दाना आंनि थास' बिबार खानाय दिनैनिफ्राय थास' बिबार मोनजाला जाखादो नेक्स्ट बोसोरावसो मोनजागोन आयु आरो गोथाव गोथाव संब्रा हैस साला मानसिखौ नायनायावथ' संनो रोङा बायदिसो नुयो